खुलुमबाय लोगोफोर दिनै गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खनसेबाव बरायनाय बावहरबाय स' दिनै बे भिडिअनि गेजेरजों जों सावरायनो लादों APDCL माने आसाम पावार डिस्ट्रिबिउशन कम्पानि लिमिटेड बिनि माखासे गोदान आपडेटफोरनि सायाव स' बे गोदान आपडेटआव दं जाहैबाय जोंहा फार्स्टआवहाय कन्ज्युमार डिटेल्स आपडेट खालामनाय आरो मबाइल नम्बर आपडेट खालामनाय स' APDCL आसाम पावार डिस्ट्रिबिउशन कम्पानि लिमिटेडनि मथेब्ला बिथांमोना खावलायनाय बायदि नोंथांनि कन्ज्युमार नाम्बारजों नोंथांनि फुरा डिटेल्सखौ आरो इमेल आईडी मबाइल नम्बर बेफोरखौहाय गावसिनि वेबसाइटआवहाय आपडेट खालामनो खावलायदों बिनि थाखायनो नोंथांमोना गोख्रैनो नोंथांनि मबाइल नम्बर आरो नोंथांनि जे आधार कार्ड आरो इमेल आईडी मबाइल नम्बर बेफोरखौहाय गावसिनि वेबसाइटआव थांनानैहाय APDCLनि अफिशियेल वेबसाइटआवहाय थांनानै गोख्रैनो लिंक खालामनानै लादो मबाइल नम्बरफोरखौहाय स' आं बिनि भिडिअखौ माबोरैहाय नोंथांमोना मबाइल नम्बर ओमफ्राय आधार कार्डफोरखौ APDCL बा कारेन्टनि कन्ज्युमार नाम्बारावहाय माबोरैहाय नोंथांमोननि कन्ज्युमार नाम्बारजों लिंक खालामनानै लानो हायो बिनि भिडिअखौ बानायनानै होखाबाय स' बे भिडिअनि गाहायाव डिसक्रिप्शनाव मोनसे भिडिअनि लिंक होनाय दं बे भिडिअआव थांनानै नोंथांमोना नायनानै माबोरैहाय बे मबाइल नाम्बारखौ कारेन्टनि इलेक्ट्रिसिटि बिल बा नोंथांमोननि कन्ज्युमार नाम्बारजों लिंक खालामनानै लानो हायो बेखौ दिन्थिदों स' भिडिअआव थांनानै नायनानै नोंथांमोना बानायना लादो गावनो गाव स' जोंहा सेकेन्ड आपडेटआव दं जोंहा बिल पेमेन्टनि बागै स' बिथांमोना खावलायनाय मथे बिल पेमेन्टखौ सम मथे होनो थाखाय खावलायदों जायफोरा माने गभर्नमेन्ट इमप्लय आसाम गभर्नमेन्टनि इमप्लय बिथांमोनखौथ' सेलारि होनाय नङा होननानै बुंदों जुदि बे मासावहाय बिथांमोना इलेक्ट्रिसिटि बिलखौहाय क्लियार खालामनानै होआ माने APDCLआ आसाम गभर्नमेन्टखौ खावलायनानै बे मावथांखिखौ लादों जयैनो स' बिथांमोना बुंनाय बायदिब्ला जायफोरा इलेक्ट्रिसिटि बिलखौ पेमेन्ट खालामा बे बिथांमोनखौ बे जुन दाननि सेलारिखौ आसाम गभर्नमेन्टआ रिलिज खालामनाय नङा होननानै बिथांमोना फोरमायदों प्रेस रिलिजनि गेजेरजों स' बिनिखायनो जुदि नोंथाङाबो नोंथांनि न'खरनि बा नोंथांनि फेमिलिनि सोरनियाबा बिल पेन्डिं दङब्ला गोख्रैनो होनानै लादो आरो मा होनो बे भिडिअआवहाय आं नोंथांमोननो दिन्थिलांगोन माबोरैहाय नोंथाङा नोंथांनि मबाइलजों APDCLनि वेबसाइटआव थांनानै बिलखौ नोंथांमोननि कारेन्टनि बिलखौहाय पे खालामनानै लानो हायो गावनो गाव स' बेखौ आं भिडिअनि लास्टआवहाय दिन्थिलांगोन बेजों लोगोसे आं सिगाङावनो एड खालामनानै लानो सानदों स' नोंथांमोना जुदि इमप्लय नङाबाबो माने गभर्नमेन्ट इमप्लय माने गभर्नमेन्ट जब मावाब्लाबो नोंथांमोना बिलखौ होथारनांगोन मानोना बिथांमोननि आपडेट होनाय बायदिब्ला जायफोरा बिल होआ बिथांमोननि इलेक्ट्रिसिटि बाहायनाया जानगार जानांनोबो हागौ होननानै बुंदों आरो माने बिथांमोना न' फैनानैहाय बै मिटारखौहाय हास'नानै लांगोन होननानै बुंदों जायफोरा इलेक्ट्रिसिटि बिलखौ पे खालामा स' बिनिखायनो गोख्रै नोंथांमोनाबो जायफोरा इमप्लय गभर्नमेन्टनि जायफोरा नन इमप्लय बिथांमोनाबो थाबैनो माने मान्थलि सम बायदियै पेमेन्ट डिउ डेट बायदियै बिथांमोना जाहाथे पेमेन्टखौ खालामो स' आं बेखौ खावलायबाय स' बे भिडिअआव जों नायलांगोन माबोरैहाय नोंथाङा नोंथांनि मबाइलजों बिलखौ पेमेन्ट खालामनो हायो इलेक्ट्रिसिटिनि बिलखौहाय जों डाइरेक्ट APDCLनि वेबसाइटआवहाय थांनानै बिल पेमेन्ट खालामनानै दिन्थिगोन नोंथांनो स' भिडिअखौ जोबजासिम नायलांहाय दा आङो स्टार्ट खालामसै नोंथांमोना माबोरैहाय गावनि मबाइलावहाय इलेक्ट्रिसिटि बिलखौहाय पे खालामनो हायो APDCLनि वेबसाइटनि थ्रुयैहाय स' भिडिअआव नायलांबाय थादो मबाइलजोंहाय बिल पे खालामनो थाखाय जों डाइरेक्ट मबाइलनि स्क्रिनाव फैबाय स' नोंथाङा डाइरेक्ट मबाइलनि स्क्रिनाव गुगोल क्रमखौ अपेन खालामदो गुगोल क्रम अपेन खालामखांनायनि उनाव बावहाय गुगोलावहाय APDCL.org लिरदो लिरखांनानै सार्च खालामदो सार्च खालामखांबा APDCLनि वेबसाइटआ बेबायदियै फैगोन बेवहाय माखासे अपसनफोर फैयो जेरै पे इलेक्ट्रिसिटि बिल स' जों डाइरेक्टलि पे खालामनो इलेक्ट्रिसिटि बिलखौ पे खालामनो थाखाय बै फार्स्ट अपसनावनो पे इलेक्ट्रिसिटि बिल बेवहाय क्लिक खालामनानै होगोन क्लिक खालामबाथाय बेबायदि मोनसे पेजआहाय फैगोन बेवहाय नोंथाङा नोंथांनि कन्ज्युमार नाम्बारखौ होदो स' आं दायो आंनि कन्ज्युमार नाम्बारखौ होनोसै कन्ज्युमार नाम्बार टाइप खालामखांनायनि उनाव बै टिरसिनावहाय गोथां ग्रिन जे कालारनि टिरसिन दङ बेवहाय थुनानै होदो थुखांबाथाय नोंथांनि इलेक्ट्रिक बिलनि फुरा डिटेल्सआहाय फैगोन आरो नोंथाङा बेसेबां बिल दङ नोंथांनि डिउ डेटआ माब्ला बे डिटेल्सआ फैगोन ओमफ्राय बेवहाय सिम्पलि नोंथाङा नोंथांनि मबाइल नाम्बारखौ होदो SMS आपडेट मोननो थाखाय आरो नैबे गाहायाव इमेल आईडी होनाय दं इमेल आईडीखौबो होनानै लादो इमेलनि थ्रुयै नोंथाङा बै कारेन्ट बिलखौहाय PDF फर्मावहाय रिसिभ मोननो थाखाय स' आङो दा आंनि इमेल आईडीखौ होबाय इमेल आईडी होखांनानै डाइरेक्ट पे नावआव क्लिक खालामदो पे नावआव क्लिक खालामनाय लोगो लोगो प्रसेस जागोन पेमेन्ट अपसननि थाखाय स' बेवहाय प्रसेसिं पेमेन्ट रिक्वेस्ट होननानै मोनसे मेसेज श' जादों स' नोंथाङा बेखौ दान्दिसे नेनांगोन दान्दिसे नेनायनि उनाव मोनसे गोदान पेज फैगोन बे पेमेन्ट अपसननि थाखाय स' भिडिअखौ दान्दिसे धैर्य हमनानै नाय नोंथाङा
बे पेजआ प्रसेस जाखांनायनि उनाव बेबायदि मोनसे पेज फैगोन बेवहाय नोंथाङा नोंथांनि पेमेन्ट अप्शनखौ सेलेक्ट खालामदो माबोरै नोंथाङा पे खालामनो इन्टारनेट बेंकिं डेबिट कार्ड ATM कार्ड आं क्विक पेनि थ्रुयैहाय पे खालामगोन स' आं दा क्विक पेआवहाय क्लिक खालामबाय बिनि उनावहाय आं सेभ खालामनानै दोननाय आंनि कार्डनि इमेल ID खौहाय थुनानै आंनि OTP खौ भेरिफाइ खालामनानै लाग्रोगोन सिगाङावहाय नोंथाङा नोंथांनि इन्टारनेट बेंकिं दङब्ला इन्टारनेट बेंकिंजों पे खालामनो हागोन आरो जुदि नोंथांनि इन्टारनेट बेंकिं गैयाब्ला नोंथांनि ATM कार्डजों डेबिट कार्डनि अप्शनावहाय क्लिक खालामनानै पे खालामनानै लानो हागोन स' दायो आङो आंनि पेमेन्ट अप्शनखौ सेलेक्ट खालामनानै आं OTP जेनेरेट खालामनानै लाबाय पेमेन्ट खालामनो थाखाय स' आं दा आंनि मबाइलाव OTP फैनाय लोगो लोगो आं OTP खौ होनानै भेरिफाइ खालामनानै लाबाय स' बेवहाय आंना दा मोननै कार्ड अप्शन माने आं अलरेडि सेभ खालामनानै दोनखादों मोननै क्रेडिट कार्ड बे बिल पे खालामनो थाखाय स' आङो दा सिगां माने एक्सिस बेंकनि क्रेडिट कार्डजों इउज खालामदों स' बेखौ आं पे खालामनो थाखाय आंनि डिटेल्सखौहाय होबाय डिटेल्स होखांनायनि उनावहाय साबमिट खालामदो बेवहाय दसे नेनांगोन नोंथाङा साबमिट खालामखांनायनि उनाव बेबायदि मोनसे पेजआ लडिं जागोन बेवहाय OTP भेरिफिकेसन जे नोंथाङा OTP भेरिफिकेसन खालामनायाव जा OTP फैयो बेखौ होनानैहाय साबमिट खालामहरबानो जाबाय बे प्रसेसआ नोंथांनि सायाव डिपेन्ड खालामगोन नोंथाङा मा अप्शनजों माने पे खालामो नोंथाङा डेबिट कार्डजों पे खालामोबा आलदा अप्शन फैगोन इन्टारनेट बेंकिंजों पे खालामोबा दस्रा अप्शन फैगोन आरो स' आं दा आंनि क्रेडिट कार्ड अलरेडि जा सेभ खालामनानै दंखायोमोन बेजों क्लिक खालामबाय दा माने आंना पेमेन्टआ साक्सेस जाबाय नुबाय थेंक इउ होननानै फैबाय ने ओमफ्राय बेखौ नोंथाङा स्क्रिनशट खालामनो गोसोबा स्क्रिनशट खालामनानै लानो हादो ओमफ्राय आरो जुदि स्क्रिनशट खालामा नोंथाङा मा होनो प्रिन्टबो खालामनो हागोन बेखौ बैहाय गाहायाव प्रिन्ट लिरनाय दंखायो ने प्रिन्ट खालामनानै नोंथाङा बेखौ PDF फर्मावहाय सेभ खालामनानै लागोन आरो नोंथांनि मबाइलाव आरो जुदि नोंथाङा इयुनाव बेखौ नांगौब्ला मा होनो बेखौ प्रिन्ट खालामनानै लानो हागोन जेनेबा दखानफोराव बाजारफोराव थांनानै नोंथाङा PDF फर्माव सेभ खालामनो थाखाय डाइरेक्ट बै प्रिन्टनि अप्शनाव थुदो प्रिन्टनि अप्शनाव थांनानै गोजौहाय मोनसे PDF सेभ एस PDF ओंखारगोन बैयाव सेभ एस PDF आव क्लिक खालामदो ओमफ्राय बे डाइरेक्ट सेभ एस PDF आवहाय थुनानै होबानो नोंथांनि मबाइलावहाय PDF फाइलावहाय सेभ जाहैगोन आरोखि स' आं दायो PDF फाइल सेभ खालामबाय जा फाइला सेभ जादों बेखौ नोंथाङा नायफिननो थाखाय नोंथांनि फाइलाव थांदो नोंथाङा अबे फोल्डरावहाय सेभ खालामनानै दोनहरखो बेखौ थांनानै नागिरनानै स' अपेन खालामनानै नायनो हागोन नोंथाङा नोंथांनि इलेक्ट्रिसिटि बिल पेमेन्ट जानायनि रिसिप्टखौ स' गोजौहाय फैबाय APDCL नि इन्स्टेन्ट बिल पेमेन्ट स' बेवहाय क्लिक खालामनानै नायबाय क्लिक खालामनानै नायबाथाय नोंथाङा नैबायदि नोंथांनि बिला नैबायदि शो जागोन आरो स' बियो जाहैबाय नोंथांनि बिल पेमेन्टनि रिसिप्ट नोंथाङा बेखौ नांगौब्ला दोननो हागोन मबाइलावनो आरो जुदि माब्लाबा अबेहायबा होनो गोनांथि जायोब्ला बेखौनो प्रिन्ट खालामनानै नोंथाङा हैनो हागोन आरो स' लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ बेसिमल'मोन स' जुदि नोंथाङा बे भिडिअ'खौ नायनानै मोनसेबो फिसा नलेज मोननाय बायदि मोनदोंब्ला आरो माबाफोर इनफरमेसन मोननाय बायदि मोनदोंब्ला भिडिअ'खौ लाइक खालामदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो ओमफ्राय जायफोरनो गोनांथि बे भिडिअ'खौ स' बिथांमोननो शेयार खालामना होदो जाहाथे फैबाय थानाय बेफोरबायदि फिसा फिसा आपडेटखौ नोंथांमोना मोननो हायो